हे गाइस फिन खनसेबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायफिनबाय आरो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। आयदाया जाबाय स्पर्ट्स जीके एबा गेलेमु आयदानि गोरलै गियान लानानै फैदों। बे आयदायाबो गासिबो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय जोबोद गोनांथार मोनसे आयदा। बे आयदानि सायावबो सोंथि फैथारनाय नुनो मोनो। नोंथांमोनखौ फैबाय थानाय गासिबो एग्जामफोरनि थाखाय एसेब्लाबो मदद खालामगोन होनना आं सानो। आं बिदिनो गासैबो कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथांमोननि बिदिनो अनसायनाय आरो अननाय मोनबाय थायोब्ला बिदिनो सिगां फारसेबो भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। फैदो दाना गोलाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै। नम्बर 1 कुइसन, मेजर ध्यानचन्दनि जोनोम सान भारताव हादरारि गेलेमु सान हिसाबै फालिनाय जायो। गाहायाव होनाय बबे खालाराव? मा होनना बुंदो? मेजर ध्यानचन्दनि जोनोम सान भारताव हादरारि गेलेमु सान हिसाबै फालिनाय जायो आरो बिनि खालारा बबे होननानै सोंदों। बिनि राइट एन्सारा जागोन क 29 आगस्ट। 29 आगस्टआव मेजर ध्यानचन्दनि जोनोम सान भारताव हादरारि गेलेमु सान हिसाबै फालिनाय जायो। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। गाहायाव होनाय सोर राजीव गान्धी खेल रत्न गिबि देरहागिरिमोन? बिनि राइट एन्सारा जागोन ग विश्वनाथन आनन्द। विश्वनाथन आनन्दआ राजीव गान्धी खेल रत्न गिबि देरहागिरिमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नोंथांमोननि खावलायनायलाय आं दिनै फोरमायबाय थाला, खालि राइट एन्सारफोरखौल' बुंलांबाय थानोसै। भिडिअआबो फोरमायबाय थायोब्ला गोलाव जायो नालाय। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नम्बर 4 कुइसन, अलिम्पिक बान्था मोनगिरि गिबि भारतनि आइजोआ सोरमोन? बेनि राइट एन्सारा जागोन क कर्णम माल्लेश्वरी। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नम्बर 5 कुइसन, मुंदांखा सीके नायडु ट्रफिया बबे गेलेमुजों सोमोन्दो गोनां? बेनि राइट एन्सारा जागोन क क्रिकेट। नम्बर 6 कुइसन, डेभिस कापआ बबे गेलेमुजों सोमोन्दो दङ? बेनि राइट एन्सारा जागोन क टेनिस। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। 2019-20 मायथाइनि रन्जी ट्रफिखौ सौराष्ट्र रिजोना देरहानो हादों आरो दा गोदानै पेन्डिं थानाय 2021-22नि फाइनाला दासिमबो जायाखै। बियो जुन दानाव जानो हागौ। बियो जुदि फाइनाल जायोब्ला आं बिनि आपडेटखौ नेक्स्ट भिडिअ लानानै फैगोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नम्बर 12 कुइसन, इन्टारनेशनेल अलिम्पिक कमिटिनि गाहाय क्वार्टारफोरा बहा दङ एबा हेडक्वार्टारफोरा बहा दङ होनना सोंदों। बिनि राइट एन्सारा जागोन ग लाउसेनी, सुइजारलेण्ड। बहा दङ? सुइजारलेण्डआव। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नोंथांमोना बिदिनो आरोबाव गोबां भिडिअ नायनो थाखाय डिसक्रिप्सनाव थांना नायनो हागोन। आं लिंकखौ डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों। माने सिगाङाव बानायखांनाय भिडिअफोरखौ नोंथांमोना दासिमबो नायाखैब्ला नायनो हागोन। लिंकआव आङो डिसक्रिप्सनाव लिंकखौ होनानै दोनदों। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नम्बर 13 कुइसन, टकिअ अलिम्पिक गेमनि थाखाय सायख'जानाय गिबि भारतनि फेन्सारा जाबाय क भबानी देवी। नम्बर 14 कुइसन, ख'ख'नि मोनसे दोलोनि गेलेग्रानि अनजिमाया बेसेबां? बेनि राइट एन्सारा क 9 जन एबा 9। नेक्स्ट कुइसन। नम्बर 15 कुइसन, वाटार पल'नि मोनसे दोलोआव बेसेबां जन गेलेग्रा थायो? माने वाटार पल'नि मोनसे टीमाव साबैसे गेलेग्रा थायो? बिनि राइट एन्सारा जागोन ग विनेश फकाटआ बबे गेलेमुजों सोमोन्दो दङ? बिनि राइट एन्सारा जागोन रेसलिं ख। फैदो दाना नेक्स्ट कुइसन एबा दिनैनि जोबथा कुइसन सोंथि। नम्बर 20, बबे बोसोराव गोदान दिल्लीयाव गिबि एशियान गेम्स खुंनाय जादोंमोन? बिनि राइट एन्सारा जागोन ग 1951। आं बे आयदानि सायाव नेक्स्टआव भिडिअ लानानै फैबावगोन। दिनैनि भिडिअआ एसेबाङानोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। आरो नेक्स्टआव मा आयदानि सायाव भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय। आं बे आयदानि सायावनो भिडिअ लानानै फैगोन। बिनि थाखाय एसेनोसै।